नोंसोरबो ना बिदिनोथ' मामाय माला बिदिनो रोंबावनो Hello everyone, good morning, खुलुमबाय, welcome back to my channel. लोगोफोर आङो नै दायो आथुर जादों क'क्राझार थांनो आरो LuckyRajखौहाय डक्टरनाव लांनो नागिरदों मैयानिफ्राय लोमजागासिनो दंमोन ओमफ्राय आंहा दिनै थांनांगौआ सुरुफिरावसो थांनांगौमोन ओमफ्राय थांनाय जादिया आरो मामाया लोमजादों बेखौ लांग्रोनोसै हस्पिटालाव डक्टरनावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांदो जों थांनोसै दा ट्रेनजों बिजि ट्रेनजों थांनो नागिरबाय ओंखारबाय आयो रुमाल बावदोंमोन आं रुमाल अके नायबाय बेसेबां लाखो हनै ayo stesen मोनफैबाय नै स्टेसन माने अलरेडि दंखायो हास्लाबनाय नंला आरो अभार ब्रिजजों बारनो आयौ थौ गाखो नोंसोरो सालाकाटि स्टेसनाव मोनफैबाय सालाकाटि Kokrajhar मोनफैबाय नै काकि मामा नायथारा रिक्सा लानानै थांसै दा Mama, dah. खानायानो बेबान साइसो जाबाय आंनानो बुजियाखै थावबो फुनाखै जेबो फुनाखै ओरैनो फैबाय नैबे सिभिल हस्पिटालनि अपोजिटावनो आरो नैबेयावनो आयुष क्लिनिक क्लिनिकफ्रावसो थांनो मोनबाय भितराव हाबफैबाय हाबैबाय आबुंना नायसिगोन देखायनानै फैबाय रोजाथ' खोब
आङो नाङा अखा हागासिनो क'क्राझाराव ओमफ्राय मेडिसिन लानो नागिरबाय ने Oke. Ini muli lah sampai nih. टमेटो बजे आगत মানে তিনটে দোকান পার হয়ে লেফট এটা ফার্মাস টমেটো আউট করে আছে 440 নহয় 499 নাই লাকি দিবে চকিবা লাকি ওকে Ini apa sih? Sih bang, oke, ane nagara nih dah bertemu nanti. Naki, mana ada? Film lebrene. Mana udah bilang dah. Children Day. Mana kena boleh. Oke, nagara sini. Beneran waktu apa kone? Free. Kamu nggak kayaknya. Oh, ini Lakshmana. Betul, betul nasi dan nama asin, betul nasi. Ini di biskut cakap ini dengan ya. Itu yang kian dah. Ani itu mau sana kita sendiri. Sempit belajar sanduman dah ukahan agak rasanya. Cuma sanduman deh. Asin sanduman tu seran juga ni, dah ada cakap. Anin rumah, siapa ni? Anin ni rumah. Kena kan tu lah. Develop set this. Ayo. Shortsfeed. No? Aja lah. Jangan isi baju orang ni. Terus kalau memang kita tidur lain aja. Tidur lain aja, mau buat apa? So finally guys, nih, pasal ni besok tu dia ada, mereka okha ayu, ada video okha, mungkin nanti jual aja pasal orang pada dia okha nanti kan, jadi mama lah, kita dekat sini sama na, naik. Pedot, biskut, sembram, kayu, yang dia, ini mana? Kokrajhar betul, makasih busu, angkanya bikin dulu lapar. Lagi pang. Nenek ada mama. Kalau gofar, bukan mah. Kau mana keselan lagi ni. Dah
थांफिननो नागिरबाय ट्रेन गाखोफिनसै जोङो बिजि ट्रेन ना न'आव थांथा लाक्ष्मणआव थांफिननोसै अब्ला जोंनि भिडिअखौ नायलांदो नोंसोरबो ना बिदिनोथ' मामाय माला बिदिनो रोंबावनो मामानि चेनेलाव बाय बाय नायलांदो जोंनि भिडिअखौ ना थांबाय थानोसै जों अब्ला जों नै ओंखारफिनबाय दे थांबाय थानोसै गारि जागारफिनबाय नै जों Lucky. Kampung Raptor. Ini boleh lah benar. Ini apa lah dong mana beli lah kamu itu mau mana tangga berada. Mana tangga sini stesen sih. ओमफ्राय नै लोगोफोरा मा जाखो बिजि ट्रेना थांग'बाय आरो बासजोंसो थांगासिनो उफाय गैया बास स्टेन्डआव फैफिनबाय आङो गुमैमोना फैगासिनो दङ ओमफ्राय जायगा लानोसै दंना गैयाथाय नाय नै बासआथ' दङ सिदासो दंना गैयाथाय Khou আছে না Khou নাকি পিছনে তো এটা কিমান Khou তো 10 টাকা 5টা দি लाबाय ने गारिया खारसिगोन Pamenang Toro गाखोबावबाय नै जों ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जोङो लोगो मोनहैसिगोन LuckyRaj मोननाव थ' नै सफैबाय जोङो दायो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव दासिमबो गोदान साबसक्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय